लास्ट कम कितना है जींस इधर 600 वही लास्ट ना 600 सो गाइस नै बिराद मोजां मोजां लंपेन्टफ्रा प्लाजोफ्रा नै 600 only ओरैबादि बरिया जानायाव एक नम्बर आई एम नोंहालाय 2 नम्बर एक नम्बरनि गोजौ मा दं बेनालाय मा जादोंलै शेस खालामलायदों माथो हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि आंबो मोजाङै दङ सो गाइस गोबावसिमोन ब्लग लाबोया दिनै नै जास्ट शपिं खालामनो नागिरदों शिवाजी नगराव बेंगलरनि शिवाजी नगर नोगोराव मा मोनो नायनोसै थांनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. So guys, finally जों जायगायाव मोनफैबाय नै हाबजेनबाय दायो गोगोम नै बरिया फानो माथो Wholesale goja guys, wholesale pura wholesaler nya wholesale goja biye dokana guys 250 wholesale rate Malangkipkan baju ini, ada mas. Yono, oरैबायदि बरिया मोनो 400 इसने 350 बरिया So guys, भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना आं दिन्थिलांगासिनो थानाय सिमांखौ दिन्थिलांबाय थागोन दायो नै पुरा wholesale रेटआव मोनजोबो गाइस बेयाव शिवाजी नगर बरिया लादो गांब्रैबो मोजांसो बियो गांब्रैबो मोजां गोजासो बियो लाजोबदो So guys नै प्लाजो लंपेन्टआ ओरैबायदि खमाव मोनो 650 only ओरैबायदि बरिया नै ओइखौ सेस प्लाजो गोजा ऐसे बड़ा बैक साइड पॉकेट नहीं है डिजाइन है नीचे प्लाजो गोजा आरो बेयाव एकदम खम रेटआवनो रेट कितना भैया 600 है ना ये 600 सब प्लाजो है ना लास्ट कम कितना है जींस इधर 600 वही लास्ट ना 600 सो गाइस नै बिराद मोजां लंपेन्टफ्रा प्लाजोफ्रा नै 600 only ओरैबादि बरिया माल मोनो आरो बेहाय Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip, and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, and this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things
But what you Boro gonna do birat for moजां it? How you नुदों gonna move for it? What you gonna be? नै थिंलाय होजोबावबायसो आरो And do you believe? So guys बर'आवलाय बिराद मोजां नुदों बेखौ दायो नै What you gonna do for it? How you gonna move सानजुना for it? What you gonna be? बे गिर्जाया जोबोद गिदिर गाइस नै बे शिवाजी नगरनि जास्ट ओरैनो हाबफैदों आरो बेरायफैदों नायफैदों ओरै मार्केटआ बैथिंजाय थाबाय नै मार्केटआ बिथिं जाबाय ओमफ्राय जों ओरैजाय जास्ट ओरैनो बेरायफैदों आरो बेयाव साजायनायफोरखौ नायफैदों Yeah, this is my life, my strife, my right to fight, to die on. And this is my game to play, to claim a brand new name, oh. And I ain't gonna lie to you, I'm a bit nervous that I might screw everything up that I've ever done. But what's the point of living if you ain't having fun? I guess I'll try this, try that, might miss, gotta find what I'm good at. I guess I'll look here, look. सिजोल लाग्राफ्रा नै 250 नैबे लाइनाव गाइस बेगा नै बरिया बरिया दं ये ऊपर लाइन का कितने कितना है भैया 2200 400 600 नहीं मोजां मिले yang खोलानोसै nih बेसांजो बोरै गोबावसै sih नागिरसै yang गलती दिखाना है हमें मुझे करना पड़ेगा ना बात So guys finally दायो नै मोनाहांबाय एकदम मोनानायखाय लाइटआ बिराद बरिया नुबाय आरो दायो नै ओरैबायदि बरिया गाइस दा बेलासि जाबायना ओमफ्राय नै लाइटफ्रा लागायहांबाय आरो दायो बिराद बरिया नुसिगोन जायगाखौ नै इन्ट्रेस्ट आरो बे शिवाजी नगराव दा बे टाइमाव बेरायनो गुवाहाटियावसो जानाय बायदिमोन मानसिखौलाय गुवाहाटियाव जादों बायदि मोनलायदों ना बिसोरो आलु दरसे बरिया नुदोंलै केमेरायाव केमेरायाव मोजां नुथारदों एबारसो मोनाहांनायखाय नै Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, and this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? गोखैसो माथो नोंसोर जानाया जोंनि जानाया गोबाबसो एकदम लाइटखौ मोजां नुमारबायलाय लगायबाय एबार 7 बिराद मोजां नुबाय गाइस नै दायो लाइट अन खालामनानै
अरे अरे माखासेफ्रा भिडिअ बानायगासिनो So guys, बेयाव मोनानि भिउखौ ओरैबायदि साबसिन नुयो आरो बेहाय जोंहा धुरुवाखानाय एसे रेस्ट लाफैदोंमोन नै बेखायनो एसे सुप लासिगोन नै अनला ओंख्रिनि सुप पियर आरो बेहाय उदै सिङाव लोंनाय माने लानाय लोगोसे दायो एसे ओरैबायदि बरिया अनला ओंख्रिनि सुप जाहैदों बर'फोरसो मावो बेयाव बङाइगावनि नै बिथिंजाय नै लोंग्रोनायनोसै बै सालाया खामरगोनबो बेरायना मेंनानै दायो जाखावनो फैलायबा जासिलायबाय अर्डार होगासिनो सफैथ'वाखै जाग्राफ्रा सफैहांबाय गाइस चिल्ली चिकेन चिकेन ग्रेवी हायो सोर सोर जायो जादो दे So guys, जोङो दायो फाइनालि रुमाव सफैबाय बिराद मेंबाय मेंनानै आरो डिनारखौबो जोङो माबायावनो खालामबाय रेस्टुरेन्टआवनो खालामबोखाबाय दायो रुम सफैबाय आरो So guys, अन्नानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो सोरबाफोर अन्नानै गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय Thank you so much guys, love you to all, bye bye.